नोंसिना जाहैबाय प्रस्न'आनो एसे गोलमाल दं। आं बिपिएफखौ नागाराखै, बिपिएफआ आंखौ नाङा होननानै बुंदों। इमानुवेल मुसाहारिया फेक्टर नङा होननानै बुंदों। आरो दानि जायनाखि स्पिकार बे प्रेस मिट लिंदोंमोन, आसाम माने प्रतिदिनाव ओंखारदों आरो बेखौहाय रिएक्सन होनानै बे जाहैबाय बे मानसिनि बेक्तिगत मतामत नङा होननानै सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बै समाव बुंफिननाय जायाखिसै। आरो बोसोरसेबो नाजाबाय थादोंमोन रिहन दैमारिया जे पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारिया ओंखारलांबा बोरै जानांगौ होननानै। आरो खिन्थु जोबनायाथ' बिदिनो जाहैबाय। बेनिखायनो आंथ' इउपिपिएलाव थांनो हाया, बेनिखायनो आङो फर टाइम बिं आरो बिजेपिआव थांनानै थाहैबाय, बेनो आरो खोथाया। दिनै नोंथाङा बेसेबांसो मानसि लानानै फैदों? आंना जाहैबाय दिनै 25 जन। आरो जेसेबां जोंहा जयनिं प्रग्राम, आङो बिपिएफआव थांदोंब्लाबो आङो थांनाय बारावहाय बिपिएफजों आं जे मानसि लांफायाखै, बे जाहैबाय मोनसे टेम्परारि आरो लांफायाखै। बे मानसिफ्रा बिपिएफआवनो दङ आरो दिनै बिपिएफखौनो खालामगोन। बे हिसाबै आङो 25 जन जगदान खालामगोना जाहैबाय दिनै इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट दङ जिल्लानि, किसान मर्सानि सानै दङ उपसभापति, बिदिनो आसुनिफ्राय बावैसो बिसोर बिथांमोनखौ रिटायार लानाय बिथांमोना आंजों फैफादों आरो बे। आरो ओमफ्राय जोंहा सासे डक्टराबो, दुमनि डक्टराबो बिपिएफआव जयेन खालामगोन होननानै आंजों लोगोसे फैफादों, 25 जन। आरो बाद बाखि दिनै बिस्वजित दैमारिजों जमायै दासिम 20 जन मानसियाल' बिजेपि हाबदों। 20 जननि बिथोराव साब्रैखौ गारबोनानै बाद बाखि आंजों दिनै जुगदान खालामनो फैदों। आरो बिनि गेजेराव बिमल बसुमतारी होननाय सासेनि नेतृत्वआव बे। आरो फैबाय थानाय समाव स्पस्त नोङो जोङो रायजोनि गेजेराव हाबदों। आरो बिपिएफआ आरोबाव सार्टिफिकेटथ' रावनिफ्रायबो नाङा। 17 इयार्सआव हाग्रामा महिला जि मावदों, जों जि धरनै मावबोदों, दाथ' रायजोफ्रा बै समाव गाज्रि होननानै बुंदोंमोन, दाथ' नै 3 बोसोराव नुबाय। आरो पलिटिक्सआव उमुख मोजां उमुख गाज्रि गैया, उमुगा एसे गाज्रि उमुगा एखेबारे गाज्रिथार, उमुगा एसे मोजांसो बिदि। आरो बिदि हिसाबै जों दा बिपिएफ हिसाबै तुलनामुलक भाবে बिपिएफआ साबसिन होननानै बुंदों। आरो दा आरो रायनोबो नों मोनो, नों बे इउपिएलआ सोर रायजायो फालाय, नों नुवा चिफखौबो नोङो सब समाय मोना, माबा मोनसे मिटिं जिरायहां जाबानो ओइ माबा दिल्लीनिफ्राय फन फैदों होननानै ब्लड थांलायबाय, नंगौ नङा? प्रमद बर' सरकारनि सायाव बेथ' फुरा मा जाहैबाय, प्रमद बर'नि मुल बिसया जाहैबाय बेहाथ' 2014 सनाव एक्सपार्ट कमिटि मोनसे दादोंमोन, पिल्लाइ कमिटिमोन आरो बे वान मेन एक्सपार्ट कमिटि। बे कमिटिखौ होबथानायानो जाहैबाय बयनिख्रुइ देरसिन भुल एबसुनि आरो प्रमद बर'नि। बिनि रिपर्टआ ओंखारोमोनब्ला बिटिसिआव मा उसुबिदा दं, मा सर्टफल्सफोर दङ बेखौ मिट आप खालामनो थाखाय पिल्लाइ कमिटिया गावनो हम मिनिस्टार सेक्रेटारि हम हिसाबै आरो बै समाव एकर्डआव थादों हिसाबै आरो प्रेक्टिकेलि बिटिसि सालायनायाव मा उसुबिदा मोन्दों बेखौ गासैबो सुस्रांजोबनानै मोनसे बिराद मोजां मोनसे रिपर्ट खालामगौमोन। आरो बे रिपर्टखौ बेसिसखौ निर्भर खालामनानै दिनै जुदि बिटिआर एकर्डआ जायोमोनबा रावबो सोमावनो हालामोन। नाथाय बेथ' संबिधाननि मोनसे रिकगनाइज बा एप्रुभेल बिटिआरबो नङा, बे जाहैबाय मेम'रेन्डाम मोनसे, बे जाहैबाय मा होनना बुंनो थाङोबा बे मोनसे रिजलिउसन लिरनाय बे रोखोम आरो। बेनिखायनो बेथ' सोरखौ प्रेसार होनो बेलाय। आरो बिनि खुनु एकर्ड इमप्लिमेन्टेसन आलोचनायावबो जों एजेन्ट माबाबो नुवा बे रोखोम आरो। आरो थांनाय मेनिफेस्ट'आव नोंथाङा नायबानो जाबाय, बिटिसिनि समाव रेभिनिउ जेनेरेसन खालामदोंमोन 256 क्र'र, थांनाय मेनिफेस्ट'आव बुंदों जे जोङो 1 क्र'र रेभिनिउ जेनेरेट खालामनो थाखाय नाजागोन। अबा बेल' नङा, जोङो बोसोरसेनि उनाव लेन्ड पलिसि बानायगोन। आरो 2019नि आसामाव लेन्ड पलिसि सोलिगासिनो दं, नंगौना नङा? नों बिटिआर हिसाबै नों दासो लेन्ड पलिसि बानायनो नागिरदों, बे खोथा सोंनाय फैयो। आरो जों बेखौ नायनानै बे गावनि माथाखौ बाहायाखै, गुबुना जाय डिक्टेसन होदों बेखौसो मावबाय थादों, अगथ' बियो एजेन्ट हिसाबै मावदों। आरो बियो बिथांजों कन्टेक्टआव दा गैया आरो बिथांनि मतामतखौबो जोंनि निउस मिडियायाव आं नुवाखै, वान साइड प्ले खालामगासिनो दं। बिथांनिफ्राय रिएक्सन जुदि मिडिया लायोमोनबा जों बुंनो हागौमोन। आरो दा बेनिखायनो बिथांनि भइस नङाबो जानो हागौ, खारन बिनि डाइरेक्टलि मिडिया बुंनाय आं खोनायाखै। आरो बेनिखायनो आं बिनि सायाव कमेन्ट बुंनो हानाय नङा। आरो क्रिसमासनि बाम्पार अफार, उदालगुरि नोगोरनि शंकरदेब मिशन हाइ स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, एफ&एफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरि पाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि। दख'ना, आर'नाइ, ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोननैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।